मास मोननै जाबाय आरो बे मास मोननैयाव बेबायदि मेल मिटिं खालामनो जोङो खाबु मोनाखै खारन गोदानैनो सरकार जानायनि उनाव गोबां माखासे जेंनाफोर नुजादों 17 बोसोरनि माखासे बेमा सोंना दोननाय अफिस एबा हाद्रिबालाफोरखौ बुस्रिनायावनो जोंहा गोबां सम लादों आरो हयथ' 6 दानसो लाबावगोन बायदि मोनदों दा नैबे समाव सरकारखौ सोलायखांनायनि उनाव जोङो बेखौनो बुजिनो नाजादों कि बे सरकारा मा मावनो हायो आरो मा मावनो हाया दा बेखौ बुजिनो थांनायावनो आंहा मोनसे फोथायनाय फैदों जे मोजाङै गोसो होनानै खामानिफोरखौ मावनो हायोब्ला मावनो नागिरोब्ला गमामायैनो जोङो गोबां सोलायनाय लाबोनो हायो बे मास मोनसेयावनो जोङो फ्राय 70 किल'मिटार लामा सेंसन खालामनो हादों कक्लाबारियावबो प्राय 25-30 किल'मिटारसो लामा अलरेडि सेंसन जादों बे लामाफ्रा इलेक्शन कड अफ कन्डाक्ट जोबबानो बे लामाफ्रा खोजागोन एबा बानायजागोन बिनि अनगायै 5700 सुबुंनो जोङो हानि पाट्टा होनो हादों 2600 साख्रि होनो हादों मास्टारफोरनो कुनु थाइसे थाखा लायालासे आरो बिनि अनगायै भिसिडिसि लेभेलाव गोबां खामानि मावनाय जादों मेम्बार होनायल' नङा जोङो बेवहाय सेक्रेटारि आरो अपारेटर होनायनि खामानिबो जोङो मावदों बेजों लोगोसे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनोबो बुंदोंमोन जोङो 75,000 रां मोननो हायो मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआ दा 4700 सेल्फ हेल्प ग्रुपनो 50,000 करि रां होनाय जादों अलरेडि एनआरएलएमनिफ्राय आरो गभर्नमेन्टनिफ्राय एक्सट्रा 30,000 करि रां होनानै 80,000 रां जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा खम समनि गेजेरावनो मोननो 80,000 रां 4,700 सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा मोननो हागोन बाकिफ्रा जायफोर बे लिस्टआव फैयाखै सेकेन्ड फेज थार्ड फेज खालामनानै गासैबो मोननो हागोन मोनफ्रोमबो भिसिडिसिआव जोङो एफपिअ बानायनो नागिरदों फार्मार प्रडिउसार अर्गेनाइजेशन जेराव 2000 आइजोफोर जा हौवाफोर जा आबादारिफ्रा बेवहाय बेस्थ' जानो हागोन बेवहाय इनभल्भ जानो हागोन आरो बे फार्मार प्रडिउसार अर्गेनाइजेशनखौ बानायनायनि उनाव भारत सरकाराव मोनसे आसनि दङ एमअभिसिडि होननाय आरो बेनि गेजेरजों 8 कौटिसो रां 8 करोड़सो रां मोननो हायो विभिन्न जौगालु आबाद जौगालु हाबा मावनो थाखाय दा बेनि अनगायै जिखिनि जोंहा सेल्फ हेल्प ग्रुप दङ बिथांमोननो 30,000 एक्सट्रा अमा फिसिनो एबा सोरबा बोरमा फिसिनो थाखाय जोङो आसनि लानाय जादों बेखौबो थाबैनो जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा मोनगोन आरो जायफोर बन फानना जाग्रा जौ फानना जाग्रा फिथा फाननानै जानाय बायदिसिना गोरिब गुन्द्रा थाखोनि जोंनि आइजोफोरा खामानि मावनायखौ नुनानै जोङो सासेयाव 10,000 मोनसे अनसुंथाइ होनायनि थाखाय अलरेडि लानाय जादों लिस्टखौ दा बेबायदि गोबां माखासे हाबाफारिफोरखौ आखायाव लादों नाथाय खोथाया जाहैबाय कि दिनै जों जि गभर्नमेन्टखौ आगोलाव नुदोंमोन 17 बोसोराव बिथांमोना बांसिन खुन्दुं आरो कम्बल राननायावसो गोसो होदोंमोन मानोना खुन्दुं आरो कम्बल रानोबा गोबां थाखा मोनजायो दा नंखायनो खुन्दुं कम्बल राननायावल' बिथांमोना गोसो होदोंमोन दा एबार जों नायदों जे खुन्दुं कम्बलखौ रायजो राजाफ्रा नांगौबा बरननानै बुथुमनानै लानो हायो नाथाय माखासे जिनिस दङ जायखौ रायजो राजाफ्रा बुथुमनानै लानो हाया आरो बेखौसो जोङो होनांगौ होननानै जोङो रायलायदों आरो देग्लाय बोसोराव रावबो जाहाथे अखा बोथोराव अखा सिजानानै थानो गोनां जाया दा बेखौ नोजोर बोनानै खमसे खम बान्थाम थिं होनो थाखाय माखासे आसनि लानो थिनदों आरो गभर्नमेन्टनिफ्राय स्ट्रिक्ट बुंनाय जादों बे थिंफोरा जाहाथे रावनिबो न'आव थाहैया डाइरेक्ट ब्लक अफिसाव फैयो आरो ब्लक अफिसनिफ्रायनो राननानै हरो बेखौ स्ट्रिक्टलि बुंनाय जादों लोगोसे सलार लाइट होनाय आङो ओरैनो गावनि फान्डनिफ्राय एसे समस्थिफ्राव हरदोंमोन नाथाय दायो जोङो मोनफ्रोमबो भिसिडिसिआवनो सलार लाइट गायनायनि हाबाफारि लादों दान खोमसि हरफ्राव लामायाव हान्थिनो जोबोद उसुबिदा जायो थांलाय फैलायनि थाखाय दा बेनिखायनो बे सलार लाइटनि बेबस्थाखौ खालामनानै होनाय जादों आरो बेखौ इलेक्शननि उनावनो माखासे जायगाफ्राव गायफैगोन दा मानगोनां रायजोफोर जोंनि फरायसालिफोरनि अबस्थाया मोजां नङा गोबां फरायसालियाव थिं गैया अबस्थाया मोजां नङा दा बेवहाय आङो थांनानै हिसाब खालामना होबाय प्राय 11,000 स्कुल रुम नांगौ जोंनो क्लास रुम नांगौ अब्लासो फरायसाफ्रा मोजां फरायनो हागोन 6,000 अंगनबादि सेन्टाराव न'आनो गैया मालायनि स्कुलाव मायावबासो फोरोङो दा बिनि थाखायनो 6,000 अंगनबादि सेन्टारखौबो गायसननांगौ दा बेफोर खामानिखौ मावनो थाखाय फारि आखायाव लादों आरो आं बुंदोंमोन जे 2 लाख जोंहा आइवा न' खेबसेयावनो सेंसन जानांगौ
दा बेवहाय 40,000 जि न' ल' कस्ट हाउसिं बेखौ जोङो मोननो हादों आरो इलेक्शननि उनाव जोङो जायनो गोनांसिन बेखौ मोनफ्रोमबो समस्थियाव नायबिजिरै बे ल' कस्ट फ्रि हाउसिंखौ न'खौ फ्रिलि मोननाय न'खौ जोङो लुनानै होगोन आरो बेजों लोगोसे गभर्नमेन्टनि जि PMYनि न' बियो जोबोद लिमिटेड बिथांमोननि हिसाबा दा नंखायनो भारत सरकारखौ आङो गेजेराव थांनानै नारसिनदों जे जोंनो ल' कस्ट हाउसिंखौ बानायनानै होनांगोन दा खामानि मावनायाव आं जिखौ नुदों मानगोनां रायजोफोर मावनो होननानै गोसो थायोबा मावनो हायैनि जेबो खोथा गैया दिनै 99 नि मास्टारफोरनि साख्रिया रेगुलार जानो थांगासिनो दङ दा बेवहायबो क्लियारलि बुंनाय जादों जाहाथे रावबो थाइसे थाखाबो जाया बोसोर जाफानाय लोंफालायनि लोगोमोन आरो बिथांमोना दाबो BPFनि खोथाखौनो खोनासंनो नागिरो आरो जोंनि खामानिफोरखौ मावनो नागिरा दा बिथांमोनखौ आङो नोजोर होदों नाथाय नैबे इलेक्शननि थाखाय जेबो बुङाखै इलेक्शन जोबखांनायनि उनाव जेब्ला अफिसाव जिरायहैगोन अब्ला सोरबा अफिसारा जुदि उल्थां फाल्थां खालामनो नागिरोबा बेखौ लोगो लोगो बेनिफ्राय ट्रेन्सफार हरनाय जागोन जों बेखौ थिग खालामनानै लाखाबाय दा गुबैयै कख्लाबारि हिसाबै जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ ब्लक अफिसाबो ओरै साइडआवसो जालायाव बायदिसिना जोंहा फसंथानफोर नांगौ दा बेखौ लानानै आङो सानबाय थादों कि बबे फसंथानखौ बहा गायसनोबा मोजां जागोन खाथियाव मानास हाग्रा दङ लोगोसे गेजेराव खोनाबाय जे कख्लाबारि फार्माव आंबो फैदोंमोन थांखांनायनि साननैसो उनाव बेवहाय माखासे खुन्थिया गायदों होननानै खोनादों फरेस्टनि EMखौ बुंनानै आङो मैया अर्डार लिरहोदों जे बेवहाय फरेस्टआ कुनु खुन्था गायनो मोनला बे कमप्लिट फार्मनि हा जानांगोन होननानै मैया अर्डार लिरहोदों आङो जाहाथे बेखौ कुनु फरेस्टआ लाफिननो मोना दा बेवहाय जानो हागौ मास मोनसे जाबाय खोमा एग्रिकालचार इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर बायदिसिनाफोरखौ आं थिनहरदोंमोन आरो देग्लायनिफ्रायनो 100 कौटिनि मोनसे प्रजेक्ट बानायनो होदों आङो बे फार्माव जाहाथे गासैबो रोखोमनि जोलैफोरखौ बरननो हायो माइल' नङा माइनि अनगायै बेसर सबाय जि जायो गासैबो रोखोमनि जोलैखौ बरननो हायो अब्ला जोङो ओरैनो माइ फाननायनिख्रुइ जोलैयाव जोङो गोबां दाम मोनो गासैनिबो जोलैखौ जों बायोबा बेगरखौ बायोबा बिराद दाम मोनो दा बैखौ प्रडाक्शन खालामनो कख्लाबारिया जिहेतु सीड फार्म खामोन बे सीड फार्म महरै जोङो बेखौ गोग्गोम खालामनो थाखाय माखासे हाबाफारि लानांगोन लाइमोनफोरनि थाखाय गोबां आसनि जोङो गोदानै बानायदों बे आसनिफोरखौ लानानै जोङो नेक्स्ट एप्रिलनि उनाव जोङो लाइमोनफोरखौ लानानै जायगा ट्रेनिं होगोन जोङो वर्कशप खालामगोन बे गासैखौबो जोङो खालामनो आखायाव लादों दा मानगोनां रायजोफोर गभर्नमेन्टनि पार्टआवथ' खामानि मावनायाव उसुबिदा गैया मावनो होनना बुंबा मावनो हायो नाथाय खोथाया जाहैबाय 2,300 कौटि थाइसे थाइनै नङा 2,300 कौटि दाहार बानायनानै गालांदों थांनाय गभर्नमेन्टआ 2,300 कौटि दा बे दाहारखौ सुख'नाया गोरलै नङा मानोना बोसोराव 700 कौटिल' रां फैदों बेहाय दाहार सुख'नो थाखाय जोंहा एक्सट्रा माखासे खामानि मावबावनांगोन गभर्नमेन्टजों दा बेखौ खामानिखौ मावनो थियारि जादों जोङो इलेक्शन गेलेदोंमोन राजखान्थियाव फैदोंमोन माने BTR एकर्डखौ गोरोबथाखौ जाफुंसार होनो थाखाय दा BTR एकर्डनि गेजेरजों बर' रावा 90 माने मा जायो अफिसियेल राव जाबाय बर' बिजोंनि सेपारेट डाइरेक्टरेट जाबाय डिसिफोरखौ जोङो मोननो हाबाय माखासे अलरेडि बियो मावफुंजाबाय दा जिखिनि मावफुंजायाखै बेखौ थाबैनो मावफुंनानै जोंनि मुंख्लंफोरनि जि सिमां जोंनि बड'फानि जि सिमां मोनसे गेरेमसा हारि दानाय बेखौ मोगथां मावनो थाखाय जोङो गोख्रोङै हाबा मावदों बे एकर्डनिनो मोनसे दफा हिसाबै बर' कसारी वेलफेयार काउन्सिलाबो दाजाबाय नोंथांमोना खोनाबाय बे आसामाव जोंहा मोननै काउन्सिलसो दायो बर'फोरनि थाखाय ओरै जोंहा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन आरो हरै माने बर' कसारी वेलफेयार काउन्सिल दा राजखान्थि भाबे जोङो जोंनि बिनायखौ जोङो मोननो हाबाय नाथाय बेखौ हारि जौगानायनि थाखाय जों मोजाङै बाहायलांनो हानांगोन दिनै बेवहायबो इन्टारिम काउन्सिल दाजाबाय आरो डिपुटि चिफआ एबसुनि लेङाइ आफादगिरि जालांनाय रमिअ पि नार्जारियानो बेवहाय डिपुटि चिफ महरै मोननो हादों दा बे हिसाबै बिथांमोनजों जोंजों सोमोन्दो लानानै बाखि खामानिखौ मावनो नागिरदों जि फरायसालिफ्रा भेन्सार जानानै थाबाय गभर्नमेन्टजों रायलायनानै मोनसे पलिसि लादों जोङो जे 15 जन फरायसा थायोबाबो बर' बिजोंनि फरायसालिखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ होननानै गभर्नमेन्टखौ जोङो नारसिंनानै थांखि लाहोदों दा नंखायनो जिखिनि स्कुला भेन्सार बे गासैबो प्रभिन्सियेलाइज जानायनि लामायाव फैसिगोन बड'लेण्ड एकर्डनि BTR एकर्ड 6.3 नि गेजेरजों बे गासैबो प्रभिन्सियेलाइज जाजोबसिगोन जिखिनि मास्टारनि पस्ट थालांबाय ड्रप पस्ट बायदिसिना कलेजनि बेखौबो खालामनो थाखाय गभर्नमेन्टजों रायलायगासिनो दङ दा नंखायनो जेंनाफ्रा लासै लासैनो जोबलांगोन मानगोनां रायजोफोर खालि जोंहा गोसोआव मोनसे गोख्रों फोथायनाय थानांगोन जे जों हारिखौ दानो हागोन ओनसोलखौ जौगानो हागोन बे गोख्रों फोथायनाय लानानै दावगालांनांगोन आरो